आक्रांता है, राम हमारा भगवान है, राम का मंदिर बनना। खुलुमबाय, आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों मन्त्री नरेन्द्र मोदीआ 15 नभेम्बर खालि गाहाय ट्राइबेलफोरनो 22,000 कोटी रांनि अनथोब होगोन। गिबि मन्त्री हेमन्त बिश्व शर्माया हादोरनि क्रिकेट टीमखौ नेदारलेन्डजों देरहाना सेमिफाइनेलाव जायगा बानायनायनि थाखाय साबायखर बावो। बिटिआरनि गिबि प्रमोद बर'आ क'क्राझारनि गसाइगाव टाउनाव पुर्बज्योति क्लाब काली मन्दिर, बारबारीनाथ मन्दिर आरो भातृ मिलन संघ काली मन्दिराव दावबायहैदों। बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा अलंबार गोजौ आरो गेजेर फरायसालि खैराबारि उदालगुरि बिटिआरआव 14 एबा दिनै आरो गाबोन 2023 खालारखालि नैथि बोसोरारि मेहेरगोनां खुंफुंदों। चिराङाव 9थि आयुर्वेद आरो धनबान्तारि सान फालिनाय जायो। दिवालीनि समाव पेट्रल डिजेलनि बेसेनखौ आपडेट खालामदों। बेरेल मोनसेयाव $75.52 जायो होनना फोरमायदों। गाहाय मन्थ्रिनि लिरनाय देंखो एबान्डेन्स इन मिलिटेन्स ग्रेमी एवार्डनि थाखाय नमिनेट जादों। मणिपुराव गिबि खेब अमर फल्कन दावनि सुमिरिन खालामनाय जादों। भारत बांलादेशनि नेभिफोरा दरनै हादोरजों सान्थ्रियारि सोनाब बंगआव हुदा सोलिनाया 9 नभेम्बर खालारखालि जोबबाय। बिटिआरनि मावफुं गिबि प्रमोद बर'आ बिबुंथि होबाय, फैगौ लोकसभा बिसायख'थियाव मोनसेल' जायगा क'क्राझाराव गेलेगोन होनना। टंलायाव दिवाली फोरबो फालिनायाव नखर नखर लामानि सिगाङाव थालिर दंफां गायनाय आलारि बाथि होनायफोरखौ हरनि 1 बाजियाव सिफायना थांग्राफोरखौ सुबुंफोरा दुखु फोरमायदों। गाहाय मन्थ्रि मोदीआ 12 नभेम्बर 2023 खालारखालि हिमाचल प्रदेशनि लेपचाआव सान्थ्रिफोरनो दिवाली फोरबोनि बिबुंथि होयो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ सिगांनि राष्ट्रपति श्री रामनाथ कोविन्दखौ लोगो हमना दिवालीनि गोजोनग्लाय होयो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मुखौबो 12 नभेम्बर 2023 खालारखालि नई दिल्लीनि राष्ट्रपति भवनाव दिवाली फोरबोनि लोगो हमना साबायखर होयो। पीएम मोदीआ छत्तीसगढ़नि मुंगेली आरो महासमुंदआव गोबां सुबुंफोरनि जुथुमाखौ बिबुंथियाव बुंदों। छत्तीसगढ़आव कंग्रेसआ लाखै गैया जाथारगोन, मानोना गासै सेंग्रा सिख्लायानो बीजेपीखौ हेफाजाब होदों। 3 दिसंबर को भाजपा आवत है। भाजपा चला चली की बेला है। आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया मध्य प्रदेशनि बिसायख'थियाव दावबायहैनानै बुंदों, कांग्रेसआ जेब्लाबो राम मंदिर जानायखौ नागिराखैमोन होनना। आप भी दिल्ली में था, आपने कोई एक बार भी नहीं बोला कि देखो ये बाबर आक्रांता है, राम हमारा भगवान है, राम का मंदिर बनना चाहिए। राहुल गांधीआ केदारनाथआव सासे बाबाखौ लोगो हमना बाबाजों रायलायना जोबोद मोजां बाथ्रा रायलायदों। चिदानंद रूपं शिवोहं शिवोहं चिदानंद रूपं शिवोहं शिवोहं। दिनैनि रादाब एसेनोसै, गोजोन्थों। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.